एम्बु बालेट ना बानाय नोंलाय हा मम' एम्बु बालेबा नुबाय जों एम्बु बालेबा बाथा नैलाय जिबौ हारा जाग्रा नुखायो बिगुरखौ खांखमा जाथि रोनावलाय खनसे इधर देख ना एम्बु बालेबा नुबाय हिनजावनि देनजारल' बे बिगुरा हिनजावनि लबथारलै बे आथिंनिफ्राय खेबखोनानै नायबाब्रा एसेसै खिबाव नायलाय खाख्रेब स्लिप लुखा खिबुआ नायलाय लागा दिखा ना इधर देख बिना मैखुनफोरबायदि थब्लाबलासो थायोना लागाव मैखुनफोरबायदि खाय फाग्लाया हेलो गाइस लोग चिकन चाव Oh my god, chicken chow. हाँ? हो गया चिकन चाव बनाए देंगे ना कस्टमर दो चिकन चावमिन नायदो लोगोफोर बरिया हेन्डसाम जाबाय साइज जाबाय दा हैसिगोन बेखौ सायाव सालाद दङ सामस होबाय औ जा ये हो गया कॉल कॉफी क्या है कॉल कॉफी इधर दे ना सूटिया कॉल कॉफी सिनी डाला ठंडा ही नहीं रे बहुत सारा बोल दिया कॉल कॉफी लोगोफोर कॉल कॉफी नहीं जोंनि जाखौ रेस्टुरेन्टाव फै मोनलोंगोन मोनजागोन गासिबो मजागन सब्जी कटिंग कर रहा है मैडम बैठो कति हो के बा ठीक बा इधर देख बा ना देख बा इधर एक बार देख बा देखबो इधर देखबो कति करेছে सब्जी काटेছে खाना पीना हो गलो नहीं हलो हाँ ना हलो तोरा बिया हो गलो हाँ ओ खाना पीना ना खाচ্ছে हाँ हेलो ना क्यों ना तुम्हें छाइगा दो इगला जाई इधर देख बा एक बार दरकार नहीं खाना पीना ना खाচ্ছে नहीं खाई क्यों फाग्ला कौन रायलायबानो जायो ना फाग्लासो बुस्थुआ कौन रायलायबानो जायो बना जाखा क्या फोन इधर क्या है दिखाओ थोड़ा दिखाओ नहीं ये कोई क्या कर रहे ये पूरा खड़ा हो रहा है तुम्हारा फोन बात करने से इतना होता है तेरा आया पागल है पागल नै बिथांना जोंना जालायबाय नै बिनाजों माबा फन रायलायबानो जायो फाग्लासो नुबाय आया